हारिया जुदि जोबस्रांलाङोब्ला हारिया जुदि थैनानै थाङोब्ला दुखु नाङो एखमब्ला हारियानो जुदि जोबस्रांलाङोब्ला राजखान्थि सोरखौ लानानै जों राजखान्थिखौ गेलेनो ओंखायनो दिनैनि जाय राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों खावलायो जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोर जाय जोंनि हारिनि फिउचार जोंनि हारिनि दैदेनगिरि बिथांमोनानो हारिखौ सामलायगोन बेबायदि गथ'फोरनि जि मोजां थांखिजों लानानै जि सोमावसारनाय अब्लाबो जों बेखौ राजखान्थिनि गाब फोननो नाङा जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खुथारै खावलायगोन आरो जोंनि समाजनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ जायफोर आफादाव दङ धोरोमारि आफादानो जा समाजारि आफादानो जा जोंनि दैदेनगिरि फोरोंगिरि सानसुमै बिथांमोनखौबो दिनैनि बे अलखद समाव जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ जोंनि हारिखौ जोङो बोखांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जे सोमावसारदों बेवहाय बयखौबो मदद होनो थाखाय आं खावलायबाय